Pramod is very expert on making false promises. बे डिमान्डखौ दा जों बुंथ'नो हाया समजों लोगोसे जों सीएम सारजों जिरायखांबा फोरमायगोन আপনি আঙুলি থাকলে কোন হয় হ্যাঁ কি উইথড্র করিব UPPL नि दैदेनगिरिफोरा मिसा खोथा बुंनायाव एक नाम्बार बेखौ सबबो मिन्थिगौ सीएम नि फारसे बा ओरै माबायावथ' थिगैनो दं जोंनि बर'नि गेजेराव एसे गोनो गोथो गावजों गाव बर' लिडारफ्रा सोरबा एसे देरसिन जानो लुगैनाय सोरबा फिसासिन जानो बानाय बेबादियाव माने एसे माबादों आरो बाखि बुंनांगौ जेबो गैथ'ला কোনো হাগ্রামা কোনো প্রমোদ কোনো কারো লগত আমার সম্পর্ক নাই জাতি বিক্রি করা হাগ্রামাও থাকা খাওয়া আমি এত লগত কোনো লেনদেন নাই বিলাক আমার এজেন্ট হিসাবত আছে এইবিলাক মানে ষড়যন্ত্র তো বনে আছে আর রাজা রাজা মহারাজা আর আইয়া বাট এত মত কর আগে सीएम नि फारसे बा ओरै माबायावथ' थिगैनो दं जोंनि बर'नि गेजेराव एसे गोनो गोथो गावजों गाव बर' लिडारफ्रा सोरबा एसे देरसिन जानो लुगैनाय सोरबा फिसासिन जानो बानाय बेबादियाव माने एसे माबादों आरो बाखि बुंनांगौ जेबो गैथ'ला BTC इलेक्शনৰ ৰিজাল্টৰ পৰাই শেষ হৈছে প্ৰমোদ বৰৰ নাম নলবি এইবিলাক সৰু মৰু চিফ হোৱা ডিপুটি চিফ হোৱা ইয়াত পাৱাৰ লোৱাটো আমাৰ কাৰো উদ্দেশ্য নহয় আমি পৰিৱৰ্তনৰ স্বাৰ্থত আমি ৰাজনীতিত আহিছো আসল উদ্দেশ্য এতিয়া বিটিআৰ অঞ্চলখন আগুৱাই নিব লাগে UPPL আৰু BPF দল একেলগ হৈ ইলেকশ্যন খেলিলে বা তেওঁলোক একেলগে হলে মই ভাবো ই এটা পজিটিভ কথা চলি আছে BPF দলৰ আমাৰ কেইজনমান নেতা আছে আমি দায়িত্ব দিছে তিনিজনক আৰু UPPL পৰাও 6 জন মানুহক দায়িত্ব দিছে ইহঁতে আলোচনা কৰি আছে আমাৰ মাজত কেনেকৈ ইউনাইট হ'ব পাৰে তাৰ কাৰণে আলোচনা চলি আছে UPPL नि दैदेनगिरिफोरा मिसा खोथा बुंनायाव एक नाम्बार बेखौ सबबो मिन्थिगौ दा UPPL नि दैदेनगिरिफोरा बिसायख'थिनि सिगां जेरैबादि प्रतिश्रुति होदोंमोन बे मोनसेबो मावनो हायाखै BTC आव जाय बिथांमोना जार्नालिस्ट हिसाबै सानहर एस ए मिडिया हिसाबै खामानि मावदों बिथांमोननो UPPL सरकाराव फैयोब्ला 6 मासनि उनावनो 10 कोटी जार्नालिस्ट वेलफेयार फान्डनि नामाव फैसा होगोन होनदोंमोन दा सों नों BTC ओनसोलनि सोरबा सासे जार्नालिस्टफोरा 10 कोटी फैसाखौ मोनबाय नामा आरो बेबादिनो बहुत मिसा खोथा बुंदों बिथांमोनहा जे आइजोफोरनो 75,000 रां होनायनि वान भट वान जब साफ्रोमबो फरायसाफोरनो साख्रि बाख्रि होगोन होननानै दा नाथाय बिथांमोनहा बेफोर प्रतिश्रुतिखौ मावाखै बिथांमोनहा मोनसेबो मावाखै आरो दिनै जुदि BTC आव नायोब्ला UPPL सरकार मावनाय जिखुनु जाया मोनसे कलेज UPPL सरकार मावनाय जिखुनु जाया मोनसे इउनिभार्सिटि UPPL सरकार मावनाय जिखुनु जाया मोनसे हस्पिटाल UPPL सरकार मावनाय जिखुनु जाया गोदान मोनसे गामिनि दालां एग्जाम्पल हो दा UPPL आ एग्जाम्पल होनो हाया ओंखायनो बिथांमोनहा मिनिंलेस खोथाफोरखौ बिथांमोनहा बुंबाय थायो ओंखायनो बिथांमोनहा बुंबाय थाथों मिनिंलेस खोथाफोरखौ नाथाय रायजो राजाया जानसि खाफ्राबाय आरो रायजो राजाया मिथिगौ BTC ओनसोलना जे फैबाय थानाय समाव बिथांमोनहा BPF नो भट होगोन आरो फैबाय थानाय समाव BPF आ 100% सरकार दागोन मानोना UPPL नि दैदेनगिरिफोरा मिसा खोथा बुंनायाव बिराद एक्सपार्ट आरो बिथांमोना अनलि मिसा खोथाल' बुंनो हायो दा बेखौ रायजो राजाया गोरबो बिख्ला हाबखांजोब्बाय दिनै बिथांमोनहा प्रभिन्सियेलाइज खालामनो नांगौ स्कुलखौ प्रभिन्सियेलाइज जानायनि खोथाखौ बिथांमोनहा बुङा NDP फोरनि केसा पार्मानेन्टलि जोबनो नांगौ बे खोथाखौ बिथांमोनहा बुङा बिथांमोनहा कलेज इउनिभार्सिटिखौ सरकारि खालामा बिथांमोनहा सेंग्रा सिख्लाफोरनो लाइमोनफोरनो साख्रि होआखै बिथांमोनहा BTR रेकर्डनि गेजेरजों माखासे दफा दंमोन बेफोरखौ मावफुंनाय कलेज इउनिभार्सिटि गायसननाय बेफोर बबाव थांखो दा बिसायख'थिनि सिगां गोबां खोथा बुंदोंमोन दा बेफोर खोथाफोरखौ बिथांमोनहा बुङा दा फेरेंगा मानव गेदेर बिथांमोनहा बायदिसिना सोरखौबा अपमान खालामनाय सोरखौबा लाजि फोनांनाय बे UPPL सरकारा रायजो राजानि मोजां खामानि मावनो रोङा ओनसोलनि जौगानाय खामानि मावनो रोङा बिथांमोना सोरखौबा अपमान खालामनाय सोरखौबा डाउन देखायनाय बेयाव बिथांमोना बिराद अस्ताद एभिडेन्स जे UPPL फोरा मा मावदों बिसोर खुगायाव बिराद मावबाय बिथांमोना खुगायाव इउनिभार्सिटि गायसनबाय BTC आव बिथांमोना खुगायाव गोबां सेंग्रा सिख्लानो साख्रि होबाय बिथांमोना खुगायाव लामा दालां बानायबाय नाथाय बेयाव बिथांमोना एग्जाम्पल होनो हाया एग्जाम्पल हो नोंसोर बबेखौ मावदों खालि बिथांमोना फिउचार इम्पसिबल टेन्सखौल' बुंबाय थायो जे जों मावगोन आरो बेयाव 5 बोसोरा थांसिगोन दा ओंखायनो बिथांमोना खुगायाव बुङो हापाट्टा होबाय खुगायाव बुङो लामा बानायबाय खुगायाव बुङो दालां बानायबाय खुगायाव बुङो इउनिभार्सिटि कलेज गायसनबाय खुगायाव बुङो साख्रि होबाय होननानै खुगायाव बुङो BTC कन्ट्रेक्टरफोरनो खामानि होबाय होननानै दा ओंखायनो बेखौ रायजो राजाया मिथिगौ ओंखायनो जों खुगायाव बुङा रियेल खामानि मावनायखौसो रायजो राजाया लुबैयो दिल्ली MLA कन्स्टिटुएन्सियाव मोनबा BTC नि समष्टि गोलैयो निसिमा काजलगाव चिरां दुवार 13 चिरां आरो सालाखाथि बे मोनबायाव थांनाय MP इलेक्शनाव जोङो मोनथाम देरहादों मोनबा BTC समष्टि गोलैयो सिल्ली
सिलि समस्टिनि बाय इलेक्शनाव मानो होनबा फुरनायावसो जागोन नालाय गोदानाव जाया फुरनायाव बे फुरनायाव जोङो थांनाय एमपि इलेक्शनाव एमपिआव जेनदोंब्लाबो जों मोनथाम समस्टियाव जों देरहादों ओंखायनो रायजो राजा जों मोनथामाव देरहादों मोननैयाव जों एसे खमाव थादों ओंखायनो जोङो दा मोनथामाव बारा देरहानानै जों दंखायो ओंखायनो जों आसा खालामो जोंनि बिपिएफनि प्राइमारि लेभेलनि ब्लक लेभेलनि मावथि बिथांमोना सान हर खस्थ' मावगासिनो दं मैयाबो आंबो सालाकाटियाव मिटिं खालामहैदोंमोन ओंखायनो आं सानो जोङो बे मा होनो सिलि समस्टियाव जे बाय इलेक्शन जागोन बाव बिपिएफनि केन्डिडेटआ देरहागोन आरो रायजो राजाया जिहेतु बिपिएफखौ लुबैबाय ओंखायनो बिपिएफनो भट होनो थाखाय बिथांमोना आथुर जानानै दङ आरो बिथांमोननि गोरबो बिखायाव मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ पावाराव लाबोफिननानै हाग्रामाखौ पावाराव लाबोफिननानै बे ओनसोलनि आंखाल बे ओनसोलनि सेंग्रा सिख्लानि दुखु बे ओनसोलनि रायजो राजानि दुखु बे ओनसोलनि आबादारिफोरनि दुखु बे ओनसोलनि फरायसाफ्रा साख्रि नागिरना मोनाखै बेफोरखौ मोनफ्रोमखौबो मा होनो फोजोबजोबनो थाखाय फोरोंगिरिफोरखौ मान सनमानै मोजाङै समाजनि थाखाय खामानि मावहोनो थाखाय आरो जोंनि साफ्रोमबोनि जेंनाखौ फोजोबनो थाखाय आरो बिटिसिखौ मोनसे पावारफुल आरो बिटिसिखौ बासायनांगौनि थाखाय बिटिसिआ जोंनि देश आरो बे देशखौ बासायनांगौआ साफ्रोमबो बिटिसिआव रायजो जानाय साफ्रोमबो दैदेनगिरि आरो मानसिफोरनि बिबान हिसाबै फैबाय थानाय बिसायख'थिया मा होनो बिटिसि बासायनांगौआव जागोन ओंखायनो बियो बाय इलेक्शननिफ्रायनो जागायगोन आरो 2025आ बिपिएफनि जागोन आरो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा फिन खनसे शिफ्ट जाफिनगोन बे 100% जौखोन्दो सैथो सार नोंथाङा गोबांथार फिननाय होबाय बिनि गेजेरावबो नोंथाङाबो मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय दा जों दिनैसिमबो मोनसे भिडिअखौ गोसारबाय थानाय नुनो मोनो बिटिआर एग्रिमेन्टआ आखरे जाजोबाब्ला प्रमद बर' सार बिथाङा बुंदोंमोन सासे मिनिस्टारनि न' लांगोनायाव थानानै सुसाइड जागोन थारैनो जामारगोन बायदि मोनो नामा नोंथाङा प्रमद बर' हि इज अ भेरि क्लेभार इन मेकिं फल्स प्रमिस माने प्रमद बर'आ हि इज अ भेरि क्लेभार and he is a very expert on making false promises. Whatever he said before election, he did nothing. He did nothing. He made lots of promises. He said that he will give one vote, one job to every student. But now students are asking where is job, but they did not reply them. And also Pramod Boro said that before election, he said that after forming government, he will give every journalist, those who are working in BTC, they will give that 10 crore. Did journalists of BTC get that money? No. So therefore, Pramod Boro is very expert on making false promises, and now people fed up on Pramod Boro. So now people decided that next incoming elections, people will cast vote to BPF, and every section of BTC, students fed up on UPPL government, teachers fed up on UPPL governments, and those who are businessmen and owner, they also fed up on UPPL government. So I think that whatever Pramod Boro has said earlier, he forgot everything. If he said today, he will do another tomorrow. Before agreement, where we were in Delhi, that time he made lot of promises, but now he forgot everything. After forming government also he forgot everything. When we were in Delhi, that time, before the BTR agreement, that time Pramod Boro made lot of promises, but he forgot everything. So therefore, before election also he made lot of promises that he will do this, he will do this, but he forgot everything. So therefore, in BTC there is no any evidence that this thing is done by Pramod Boro. There is no evidence. They just made false promises. They said that they done 1200 kilometer road, they did these things, but there is no evidence that this thing is done by Pramod Boro. So I don't think so that Pramod Boro keep remember whatever he said earlier. So before elections also he made lot of promises, and now also he making lot of promises, but people fed up on UPPL government, and they have decided in upcoming BTC election or upcoming in and silly by elections, people will ready to vote BPF, and that this is sure that 1000 sure that people fed up on UPPL government, and people fed up the way UPPL behaving, the way UPPL they are telling lie in front of the people. So therefore, I don't think so that whatever Pramod Boro had made promises, he will remember. He forgot me. We were that time colleague of Pramod Boro. जोंनि फारसे बा ओरै माबायावथ' थिगैनो दं जोंनि बर'नि गेजेराव एसे गोनो गोथो गावजों गाव बर' लिडारफ्रा सोरबा एसे देरसिन जानो लुगैनाय सोरबा फिसासिन जानो बानाय बेबायदियाव माने एसे माबादों आरो बाखि बुंनांगौ जेबो गैथ'ला नोंथांमोननि डिमान्डखौ फोरमायगोन नामा जेनेबा बर'फोरनि गेजेराव रायजो राजाफोरनिसिम बे डिमान्डखौ दा जों बुंथ'नो हाया समजों लोगोसे जों CM सारजों जिरायखाङोबा फोरमायगोन